एभरिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय लोगोफोर गोबाव सम जाबाय भिडिअ होनो हायाखै ओमफ्राय बेखायनो सानबाय दिनै नोंथांमोनजों लोगो हमथाव नैबे भिडिअखौ बानायनोसै होननानै माखासे उसुबिदानि थाखाय आङो भिडिअ होनो हायाखैमोन आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय थारमाने दिनै आङो नै थांनो ओंखारदों नामबरनि मयथमपुराव बेवहाय माने गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबाय थानाय बायदि देग्लायबो राज फुजा खुंनो लाहार फाहार खालामदों देग्लाय 39थि बोसोर जागोन ओमफ्राय बेयावनो दायो थांनि माबायदि लाहार फाहार सोलिगासिनो दङ नायनि माने बिराद गिदिर जायो आरोना खमैबो 300-400 गलादारफ्रा माने गला लाफैनानै बेवहाय बेखौ माने समायनासिन बानायसिनो आरो लोगोसे मेला बायदिसिना थायो मानसिया माने ओरैबायदि जायो नोंथांमोना थांनानै देखायगोन ग्राउन्डखौ माने ओरैबायदि मानसि जायो माने लोगोजों थाङोबा माने गोमालायनाय आरो बेबायदि माने एसे आन्दायलाबायनाय जायो आरो बेबायदि दा बेयाव थांनानै नोंथांमोननो दिन्थिहैनोसै माबायदि जानानै दङ माने गाबोननिफ्रायनो दङ आरोना आङो एसे सिगाङाव थांनानै भिडिअ बानायनो सानबाय थादोंमोन नाथाय थांनो हायाखिसै गाबोननिफ्रायनो दङ 2निफ्राय 10 नभेम्बरसिम आरो खालारखौ नोंथांमोननो खोन्थाना होबाय आङो सोरबा जुदि खाथि खालाना फैनो सानोबा 6 खालारनिफ्राय जागोन नोंथांमोना 10 खालारसिमाव बिनि गेजेराव फैनो हागोन आरो ओरैनोथ' आसामनि दाब दाब जायगानिफ्रायबो गोबां मानसिफोर नायनो फैयो बे मेलाखौ माने राज फुजाखौ आरो मेला नङा राज फुजाखौ नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन नोंथांमोना आंजों थगायबाय थादो दायो थांबाय थानोसै ओमफ्राय बै हजों जायगायाव लोगो हमहैनोसै थारमाने नैबे गारिखौ गालांनानै आङो बाइकजों थांगोन आरो लोगो सासे दंबावो जों सानैजों थांगोन गारिखौ गालांसै थांसै हजों लोगो मोनसिगोन थारर दसे दायो नोंथांमोननो गारि सानिफ्रायबो एसे लामाखौ दिन्थिलांसै ओमफ्राय बिनि उनाव डाइरेक्ट बाइकनिफ्राय नोंथांमोननो लामाखौ दिन्थिलांसै आरो माथो सिरि सिरि थांबाय थानो एसे लामाखौ नायलांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर एसे नायलांबाय थादो दायो नैबे लामाया मयदमपुर थांनाय लामा नङा दे लोगोफोर नोंथांमोना भुल बुजिनो नाङा थारमाने आं गारिखौ गालांगोन आरो बेखायनो नोंथांमोननोबो एसे लामाखौ दिन्थिनो लुबैनानै दिन्थिबाय मोजां नुदोंना बिराद समायना नुखादों नै दंफां लाइफां खालि लामाया एसे गाज्रि ओमफ्राय हाद्रि हाला आरो बेल'सो नामा नोंथांमोना भुल बुजिनो हागौ ना मयदमपुर थांनो नागिरनाया माथो बबेथिंबासो थांबाय सानगोन बै जोंनि लकेलफ्रा थारमाने गारिखौ गालांनानै बाइकजों थांफिनगोन आरो ओजा रिटार्न जाफिनगोन आङो दायो गारिखौ दोननानै नै बाइकआव गाखोफैबाय सानैजों दायो थांबाय थानोसै थांनानै हजोंहाय दिन्थिनोसै दायो बाइक सानिफ्राय लामाखौ नायदो दहाय गारि सानिफ्राय एसे दिन्थिबाय नै रिटार्न जाफिनबाय जोङो दहायनि लामाजोंनो रिदां माइ बिदां माने ओरैबो माइ दुब्लि ओरैबो माइ दुब्लि ओरैबायदि समायना नुदों माने बे जायगाखौ आरोना गेजेराव लामा माने गोसोआ थाथ'वालासिनो थानो हायाखिसै बेखायनो दसे थाथ'नानै माने एसे माइ दुब्लियाव दसे थाबाय ओमफ्राय माने गोसोखौ बिराद मोजां नांबाय माने जोङो फ्राय सहैबायानो आरो बिनिफ्राय जास्ट 2 किल'मिटारल'सै सहैनो बेयाव दसे थाथ'नानै एसे गोसोखौ थाजिम खालामबाय माने दहायनिफ्राय माइ दुब्लि नुनानै थाथ'नो गोसो जागासिनो दंमोन बेखौनो नायबाय नोंथांमोननोबो एसे माइ बिदांफोरखौ दिन्थिना होबाय दायो थांबाय थानोसै दायो आङो फाइनेलि सौफैबाय मयदमपुराव ओमफ्राय माने दायो आं माने हाबग्रोदोंमोन नाथाय आं सानबाय मबाइलजोंथ' दिन्थिजोबनो हानाया खुनु पयन्टे माने जाया आरोना नोंथांमोन आङो नै दा आं लामायाव दंथ'यो मेन लामायाव बेनिफ्राय नोंथांमोन आं एसे सा साज्रां दिन्थिनोसै सिङाव बेसेबां हायो ओमफ्राय दिन्थिनो नाजानोसै दानिफ्रायनो माने
ओरैबायदि नांबाय जिहेतु माने फुजायानो जाबाय नामा बेबायदि नांगासिनो दङ दायो नोंथांमोननो एसे दिन्थिग्रोनोसै आङो ओमफ्राय मा हायो नोंथांमोननो एसे दिन्थिनो नाजानोसै माने ओरैबायदि दखान नालाय बबेखौ दिन्थिथ'नाय जागोन बे लामा जिं साइडआवनो बेवहायनो दङ मेलाया आरोना नैबे नै गिदिंग्रा सोरखिया ओमफ्राय नैबेजोंबो हाबलांजागोन बेजों खिन्थु गेट गैया आरोना दायो बेजाय माने बे सिङाव फिल्डआ माने बिराद गुवार बेयाव गासैबो दखान गोजा आरोना माने दायो नोंथांमोननो आङो सिङाव हाबनानै एसे दिन्थिनो नाजानोसै ड्रन थायोबा नोंथांमोननो सानफ्रायबा मोजां दिन्थिनो हागौमोन ओमफ्राय नैबेजाय जाहैबाय लामा ओमफ्राय आङो दायो बै मेन गेटजों हाबनानै नोंथांमोननो एसे दिन्थिनो नाजानोसै मेन गेटजों हाबनानै नायनोसै आरोना नोंथांमोना दायो नैबे आंनि उनाव नुनाया बेनो जाहैबाय मेन गेटआ बेजोंनो हाबनांगोन आरो बे मेन गेट जाहैबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन लामा दायो सिङाव हाबलांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै दायो नोंथांमोना नैबे आंनि नुनाया बे जाहैबाय मेन स्टेज जाहैगोन आरोना बेयावनो मोसानाय बा बायदिसिना प्रग्रामा जाबाय थागोन ओमफ्राय नैबे उन साइडआ जाहैबाय गासैबो हटेल जाजोबगोन आरो बेयाव ओरैजाय बर'नि जानो ना हारसानि जानो गासैबो मोनजोबगोन आरो बे लाइनाव ओमफ्राय नैबेजाय दङ बैयाव थागोन आरो मुरथिफ्रा गासैबो दा आं खाथिनिफ्राय दिन्थिगोन ओमफ्राय दा हटेल लाइन खेबसे नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै नोंथांमोना फैनानै जुदि उखैयोबा जानो थाखाय आरो स्टेजनि जास्ट बे खाथियावनो माबाया आरो हटेला नै बेफोर गासैबो हटेल जाजोबगोन आरोना ओमफ्राय नैबेजाय मा जागोन बेखौ मा दखान होनो सिख्लाफोरनि हिन्जावफोरनि देलायग्रा दखानफोर जाजोबगोन आरो बेयाव खेरा सेरा फानग्रा दा नैबेजाय हटेल गासैबो दानिफ्रायनो माने फुजा बायदि नांबाय हटेलाव गासैबो माने बुस्थु बायनो सोजोबखाबायानो आङो माने मोनसे दखानाव हाबदोंमोन नै बे दखान दा माने फुजाया जायाखै गाबोननिफ्राय नाथाय दिनैनिफ्राय माने दखानफ्रा माने मानसि भिर जानानै दङ बे समाव आंजों दंफायो माने बे कमिटिनिनो बे फुजा कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट दंफायो आरो आदा कातिराम बिथाङा नैबे फुजानि सोमोन्दै एसे रोखायै फोरमायथोंसै बिथाङा बर'ब्लाबो हारसानि रावै बुंनो हासिगोन नामा जाहाथे बयबो मिथिनाय बायदि आरो दादा केनेका অহাকালি আমাৰ 6 নৱেম্বৰ 6, 7, 8, 9, 10 আৰু 11 আমাৰ 6 দিনৰ কাৰ্যসূচীৰে আমাৰ শ্ৰী শ্ৰী ৰাসলীলাৰ উদযাপন কৰা হ'ব এইবাৰ আমাৰ ইয়াতে বিশেষভাৱে মূৰ্তিৰ দ্বাৰা আমাৰ গোটেই ৰাসলীলাৰ উপস্থাপন কৰা হ'ব আমাৰ ইয়াতে প্ৰায় এইবাৰ শ্ৰীকৃষ্ণৰ ৰাসলীলাৰ আমাৰ নাট্য দল এটা থাকিব শ্ৰী বিষ্ণু ঢুলীয়া নাট্য দল লগতে বাকী সাংস্কৃতিক সন্ধিয়াও থাকিব লগতে আমাৰ ইয়াত বাণিজ্য মেলা আৰু বাণিজ্য মেলাত প্ৰায় 200খনৰ অধিক দোকান ইতিমধ্যে আহিছে এই দোকানকেইটাতে চব বেলেগ বেলেগ ঠাইৰ জাগে দোকানবোৰ প্ৰায় অন্য জেগাৰ পৰা আহিছে লোকেলো আছে প্ৰায় নগাঁও হোজাই বা আপোনাৰ গোলাঘাট তেনেকৈ শিৱসাগৰ তেনেকৈ বিভিন্ন জেগাৰ পৰা আহিছে গতিকে আমি আশা কৰোঁ সকলো ৰাইজে যাতে 14 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে যি ৰাসলীলা অনুষ্ঠিত হ'ব সকলোৰে সহযোগিতা আমি কামনা কৰিছোঁ आदाया दायो फोरमायना होबाय माबायदि हाबाफारि दङ आदानिसिम गोजोननाय थाबाय दायो नोंथांमोननि दखानफोरखौ एसे दिन्थिबावना होनोसै बे उनाव नुनाया जाहैबाय गाहाय माने मन्दिर होननांगोन आरो बेयावनो गासै फुजा माबाफ्रा जाबाय थागोन ओमफ्राय नैबे आंनि उनाव नुनाया बेयो जाहैबाय बेयाव गासैबो इसोरफोरनि माने मुसुखाफोरा थाजोबगोन आरो बेयावनो नोङो लाइन जानानै नायनांगोन आरो बेजों बेबायदि हाबलांनानै माने फारि फारि नायलांबाय थानांगोन आरो नोङो नै दा खामानि सोलिगासिनो दङ बेफोराव नैबेफोराव गासैबो माने थाजोबगोन आरो मुसुखाफ्रा इसोरनि ओमफ्राय बेयाव जाय होदों बिनि मुङा थागोन बेबायदिनो ओरै नायलांनानै हरै ओंखारहैनांगोन आरो बैजों ओंखारलांनो हागोन उनाव नुनाय बेनारा बेयो जाहैबाय दिनैसिम राज फुजाया बै होजेननाय समनिफ्राय दिनैसिमहालागै बे बोसोरसिमहालागै साबेसे सुबुङा बेवहाय एक्टिभलि खामानि मावबाय थानानै रुंसारि जालांबाय बिथांमोननि माने नेम लिस्ट दं आरो दासिम टटेल
65 दङ थांनो ओंखारबायनोमोन आङो ओमफ्राय बेवहाय लोगो सासे लोगो मोनबाय बिथांमोनाबो बे हटेल लाफैदों आगै हटेल बिथांमोना बिथांमोननि हटेलाव मा मोनो बिथाङा दायो खोन्थासिगोन बिथांमोना जाहैबाय सिसुपानिनि मा मोनो नोंसिनि हटेलाव सोर बुंदो जोंनाव हटेलाव अमा गोरान मोनगोन अमा गोरान मैसो गोरान अमा बिबु औ ओमफ्राय फास्टफुडावबो दङ फास्टफुडाव जिखिनि आइटेम थायो बेखौ गासैबो मोनजोबगोन आरो औ जेसेबां माने फास्टफुडनि आइटेम बेफोरखौ मोनजोबगोन आरो ना नोंथांमोना सिसुपानिनि जिहेतु साबेसे नोंथांमोना ग्रुपआ जोंना ग्रुपआ 8 जन दं 8 जन ओरैनो 3 लाखनि बाजेट होमबा सानना नाय नोंथांमोना मा मोनगोन बिथांमोननि दखानाव समाव दहायबो नुखांबाय हटेलखौथ' बेयो जाहैबाय जयपुरनि बिथांमोना फैबाथाय जानो हानाय बायदि जयपुरनि माने बिहामजो हान्जा साबेसे दङ बाजै नोंसिना साबेसे ग्रुप नोंसोरो दे नोंनो बुंदे जेबो नङा साबेसे दं होनदों 5 जन ग्रुप मा मोनो होनदों नोंसिनि हटेलाव पुरि परथा फिथा आरो दाउदै बारा खोनायाखै जानांगौ रायजोफोरा जे खाथि दावराव जागासिनो जिहेतु गाबोन थाखाय थाग थियारि खालामगासिनो दखानफोरखौ बिथांमोननि दखानाव थारमाने फिथा मोनो लोगोसे दाउदै बेबायदिनो आरो जिखुनु माने हटेलाव मोनो जिफोर हटेलाव मोनो बेखौ गासैबो मोनगोन नोंथांमोना फैयोब्ला नैबे जयपुरनि बिहामजो हान्जाफोरनि बेदर अमा बिबु मोनो होनबावदों दायो दासो बावदोंमोन खोन्थानो खुसिया लाबोना फैबा नोंसिनाव मोनगोन संना होगोन आरो नोंथांमोना जुदि खुसिया बिदिनो आरो माबाफोर लाबोयोबा संनाबो होबावगोन जादों बे संनायनि फैसाखौ होखानांगोन नोंथांमोना होनांगोन ना नोंथांमोना फैयोब्ला हाबफैबानो जाबाय बिथांमोन दखाना बेयावनो दङ खाथियावनो नै जेनफ्राय स्टेजनि एसे ओरै साइडआव जिखुनु हटेल दङ बेवहाय फैनानै नोंथांमोना जाफैबानो जाबाय आरो लोगोफोर दायो जोङो थांबाय थानोसै नोंथांमोना दिनैथ' दिन्थिनांगौ बारा जेबो गैया जिखिनि हायो बे दखान माने बेखौनो देखायबाय आरो एसे दखानफोरखौनो दायो फैहांगासिनो दंसै दखानफोरा माने दायो थाग थियारि खालामगासिनो दं गाबोननि थाखाय आरो गाबोनसो गिबि सान नोंथांमोना गाबोननिफ्राय 10 तारिखनि गेजेराव 6 तारिखनिफ्राय 10 तारिख बिनि गेजेराव नोंथांमोना माला हायो फैबानो जाबाय दिनैनो माने एकदम फुजा बायदि नांबाय जिहेतु खालि दखानफ्रा गैजोबाखायसो नै दा साजायगासिनो दखानफ्रा गाबोननिफ्रायथ' ओरैबायदि मानसि जागोन बेवहाय नोंथांमोना आथिं होनोबो जायगा गैयि बायदि जायो माने गुबुन बोसोरफ्राव देग्लायबो जागोन आरो बिथांमोना जोबोर मुखुबैनो गाबोननि थाखाय खामानि मावगासिनो दङ लोगोफोर दायो थांबाय थानोसै माबायदि नांखो भिडिअआ नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादो लोगोसेयै चेनेलाव 1K जानो एसे नांबावगौ नोंथांमोना थाब 1K बानायनो होदो जाय बिथांमोना आं चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै थाब खालामना होदो बेखिनियानो लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनसिगोनलाय फुजा जाबाय थानाय समाव आरो भिडिअ होबावनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेनोसै दोनथ'नोसै बाय बाय